रायजोफोर इन्टारेस्टिं टपिक सावरायनोसैलाय बुहुमाव दा सोलिबाय थानाय मोनसे बे दावहाया बुहुमनां माने जेरावबो फुरा मोनसे क्राइसिसखौ जों नुगासिनो दं आरोखि दा मैया दाखालिनि गेजेराव जे जों नुदोंमोन आरोखि आमेरिका इरान इजराइलनि गेजेराव मोनसे माने एग्रिमेन्ट पिस एग्रिमेन्ट बा सिज फायार बे जानो थांगासिनो दं होननायखौ जों ससियेल मिडियायाव फुरा बांसावनाय बिदि नुदोंमोन आरोखि ओंखारनाय बिदि नुदोंमोन खिन्थु दा बे खोथाया कमप्लिट इराननिफ्राय बे सिज फायारखौ जाया होननायसो जों नुफिनदों आरोखि दा ओरैबादि दा बुहुमा बेफोर माबाखौ नायोब्ला आरोखि माने स्टेबल गैया आरोखि ओरै बेराफारसे बुङो बांसावो सिज फायार जासिगोन ओरै बेराफारसे बुङो जों सिज फायारखौ एक्सेप्ट खालामनो हाया दावहा दोनथ'नो हाया दा बे माने मानसिफोरनि गोसोआव बा जों पाब्लिकनि गेजेराव बयनिबो गोसोआव मोनसे इनस्टेबल कनफिउजन टाइपनि मोनसे खौरां लानानै फैगासिनो दं आरोखि दा जेनहक दावहायाथ' जागासिनो दा बे जुदि बे सिज फायारा जायाबा मोनसे हरमुज खाथियाव इराननि हरमुज खाथियावहाय मोनसे आइलेण्ड दं दा बे आइलेण्डआ इराननि माबायाव दं आरोखि कन्ट्रलाव दं दा बे इराननि कन्ट्रलाव थानायखाय हरमुजआबो जिहेतु खाथि दै लामा बेनिफ्रायनो कन्ट्रल खालामजोबो नालाय दा बेखौ गाग्लोबनो थाखाय आमेरिकाया धमकि होबावबाय आरोखि जुदि नोंसोर सिज फायार खालामाबा जों फुरा नोंसिनि बे कार्ग होननाय मोनसे आइलेण्ड दं इराननि दा बेखौ फुरा गाग्लोबगोन आरोखि दा बिदि होननानै आमेरिकाया फुरा 10,000निबो बारा ट्रुप्सफोर मिलिटारिफोर फुरा फाथायहरबाय आरोखि माबायावहाय बे जायगायाव आरोखि दा मा जायो नायनोसै दा बेखौ समजों लोगोसे जों बेखौ नेनानै थानांगौ जाहैलायबाय नङा होमबा रायजोफोर ओरै इन्टारेस्टिं बे हरमुज दै लामायाथ' बुहुमनां दा बेफार फालांगिनि थाखाय फुरा खाथब बा थाबथानानै दंजोबो बाहाय हाजार हाजार अइल टेंकारफोर गेस टेंकारफोर हासारनि टेंकारफोर बे लांलाय लाबोलाय बे बिजनेसा फुरा थाबथानानै दंजोबो आरोखि दा बिनि गेजेराव माखासे कान्ट्रिफोर माखासे हादोरफोरनि जाहाज गिदिर गिदिरफोरखौ फुरा थाबथाजोबनानै दङ आरोखि दा इन्टारेस्टिं खोथाया बेनो जोंनि भारतआ जिहेतु बयजोंबो मोजां आरोखि इन्टारनेसनेल जे रिलेसन जायखौ जों फरेन पलिसि होननानैबो बुङो आरोखि दा बियो जिहेतु जोंना इरानजोंबो मोजां इजराइलजोंबो मोजां आमेरिकाजोंबो मोजां रासियाजोंबो मोजांखा थिग बिदिनो माने प्रत्येकटा हादोरफोरजों मोजाङानो जोब जोंनि फरेन पलिसिया जिहेतु दा बिनि गेजेरावहाय जोंनि भारतनि जे अइल टेंकार गेस टेंकार बेफोरखौ माने हगार हरदों जाहैबाय आरोखि हरमुज बे दै लामाजोंहाय आरोखि दा बे मोनसे बिराद गिदिर जोंनि भारत हादरनि मोनसे एडभान्टेज आरोखि जिहेतु फरेन पलिसिया मोजांबा माखासे जेब्ला माने माबायाव गोग्लैयो खैफोदाव गोग्लैयो जुदि सोमोन्दोआ मोजां थायोबा माबा नङा माबा एसे नङा एसे माने हेल्पखौ मोनलायलायो आरोखि थिग बिदिनो जिहेतु जोंनि भारत हादरनि सोमोन्दोआ बयजोंबो मोजां थिग बिनिखाय जोंनि जाहाजखौ बिसोर हगार हरदों जाहैबाय आरोखि दा गभर्नमेन्टआथ' बुंदों दा जोंनि भारतआवहाय गेस पेट्रल डिजेल बिनि दामा माने जेरै दं एरैनो थागोन दा बेहाय जेबो उसुबिदा गैथ'वा होननानै बिदिखौ जों होनाय जों नुनो मोन्दों बा ससियेल मिडियायाव जों नुदों आरोखि दा बिदि जाबाय थायोबाथ' मोजां ओरै बेराफारसे जुदि थारैनो दावहाया जुदि गोबाव बिदि जाबाय थायोबा बे मोजां सोमोन्दोआबो माने मोजां जिहेतु जों मोनबोदों एफा एनै दा बेबो माने कमप्लिटलि बन्द' जानो थांगोन आरोखि मानो होननानै बुङोबा बोथोर आरो सिटुवेसनखौ लानानै जेब्लायबो माने समानै थाबाय थाया अबे समाव मा जागोन जों रावबो बुंसनबो हाया दा जुदि थारैनो दा बे आइलेण्डखौ कार्ग आइलेण्डखौ जुदि इउएसआ गाग्लोबमारोबा बियो बिराद गिदिर मोनसे आरो दावहा जानो थांबावगासिनो दं आरोखि इराननि थाखाय बिराद गाज्रि मोनसे खैफोद गोनां मोनसे सम जाहैगोन आरोखि दा जेनाहक दा बयबो जों मोनथिनो लुगैयो जेब्ला जों ससियेल मिडियायावहाय जेब्ला बुहुमनि जे खौरांखौ लानो लुगैयो अब्ला जोंनि गोसोआव मोनसे मिथिनो लुगैनाय किउरियसिटि होननाय मोनसे बे फैयो आरोखि दिनै मा जालायखो गाबोन मा जागोन मारै मारै सोलिगासिनो दं दा बेफोरखौ माने मिथिनो लुगैयो आरोखि दा थिग बिदिनो
दिनैनि टपिकखौबो दाखालि जेरै होदों थिग दिनैबो बिदिनो लाबोलायबाय। दा नोंथांमोनहा इन्ट्रेस्टेड मोनदोंबा लाइक होबानो जाबाय। दा बेनोमोन रायजोफोर, गोजोन्थों।